very tasty. How about manually? Boria, tasty. खुलुमबाय आंनि ब्लग भिडिअ नायगिरि सनाफोर बयखौबो आंनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों बरायगोरना लाहरनाय थाबाय आसा खालामो दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो थ'दो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायलांदिनि सनाफोर मा होनोमोनलाय दिनैनि भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदोलाय आरो ना सनाफोर थ' नायलांबाय था दिन भिडिअ मा मा देखायलांनो हायो देखायनोसै आरो ना सनाफोर थ' नायलांबाय थादोलाय सनाफोर दिनैनि ब्लगखौ आङो ओंखाम ओंख्रि संनानैनो जुरिनोसै आरोना नै अमा बेदर एवनो आखायाव लादों आङो अमा बेदरजों न'नि मैथा फिथाइ एसे बिलाइ एसे खाबाय आरोना गांनै गांथामसो ओमफ्राय नै सामब्राम ओमफ्राय एसे सामब्राम गुफुर बानलु देनानै लाबाय ओरै सारायबो जानखाबाय ओमफ्राय ओरै ओंखामबो जानखाबाय आरोना आंहा एसे बाहेरायावबो खामानि दङ नालाय दिनै बाहेरायाव ओंखारलांनांगौ दङ ओंखायनो नै माबाफोर संनानै लागोनसै आरो थ' नोंथांमोनजोंबो बेखौनो आं एसे शेयार खालामनो सानबाय थ' नायलांबाय था सनाफोर एवबाय आङो नै आराम एवना लागोनसैलाय संबाय थाग्रा बायदि ओमफ्रायो उनाव मैथाखौ होसनसै आरोना जेबो होथ'वाखै आं दाबो ओरैनो अमा बेदरखौल' हरग्रोदों जेबो संख्रिबो होआखै माबो होआखै अमाखौ हरग्रोबाय आरो ओरैनो एवनो सनाया गेलेगासिनो मालाय मला जानानै मुरि मुजाखौ मानो खुजोबखो हा मा बोलो मेथाइया बोलो आयो ओंखारसै हा गेलेदोंहाय आंनि फिसायानो गेलेदों दालि लाजोब्बाय बेंखां केट जाबाय नोङो सना बोला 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 दे आगाव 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 होनलाय मा दे आगाव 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 होनलाय सना होनदो दे हाब्बा नांसिगोन ना हाब्बा नांसिगोन ना सना ना र' दे मामिया ओंखाम ओंख्रि संगोनसै ओमफ्राय जोंहा हौवा थांनांगौ ना र' दे आं ओंख्रि नायनि बेसेरा लाग्राबो गैया नालाय हारसिंनो अन्थाव गेलेबाय थायो आंना फिसाया नै मेजेमथार नालाय बेदरा बिराद थाव ओंखारबाय ओंखामाबो जाबाय नै ओरै ओंखामाबो जाबाय ओमफ्रायो नै मस्ला मस्लि होनानै लाजोब्बाय आरोना आङो मस्लाथ' गैया माने सामब्राम ओमफ्राय दहाय बानलु देनानै लानाया बेखौ होबाय आङो हालदै होथ'वाखै आं दाबो जाबाय ओंखामाबो मैथा होसनबाय सनाफोरनो आङो मैथाजों खैसिब जानो लुबैथारदों आरोना ओंखायनो संबाय आं मैथाजोंनो दै एसे होनसै लेथेब लाथाबसो जागोन नालाय ओंखायनो बारा बुरजाबो होला दैखौ गोदौथोंसै आरामनो गोदौबाय नै सनाफोर आंना ओंख्रिया बिराद मोजां नै सनाफोर मैथानि कालाराबो बिराद मोजां जाबाय आरोना नै गोदौबायबो दैयाबो जब्बाय माबानोसै एबार दुन्दिया होनसै उखुन्दैजोंनो सिनायनो नागिरा नै जि गोथाव नुबायना बरिया टेस्टी दुन्दिया होनसै दुन्दिया नै सनाफोर माबायदि नुखो कमेन्टआव खोन्थाहरदो दे गोथाव नुगोन ना नुवाखै नै ओरैबायदि मैथानि कालाराबो गोजा नुदों आरोना ओमफ्राय बोरैबा मबाइलाव गोमोमो
माबादि नुखो मबाइलाव आं मिन्थिला नै खिन्थु रियेलाव बिराद गोथाव नुबाय आरोना सनाफोर माबादि नुखो कमेन्टाव खोन्थाहरदो आंनि अमा बेदर ओंख्रि संनायखौ संबाय नालाय एबार जानानैबो देखायनोसै आरोना सनाफोर थानो हाला लुबैथारबाय सनाफोरनि ओंखामखौ खुरनानै लाबाय आरोना आङो नै अमा बेदर लाबाय ओरै ग्रेभिखौ लाबाय ओमफ्राय नै न'नि बानलु बोरदोन दुन्दिया ओमफ्रायो लाइ बिलाइ एसे लाबाय न'नि सबाय बिमा लाबाय सामब्राम लाबाय आरोना सनाफोर गोथाव जानोसैलाय नै जानो लुबैथारबाय नै सनाफोर संबाय नालाय जानोसैलाय आरोना जानानैबोथ' देखायनांगोन टेस्टखौ माबायदि खोन्थानांगोन ना सनाफोरथ' रागा जोंनो नाङा मा गावनि जानायखौनो देखायबाय थायो होननानैथ' जेबो साननो नाङा जायफ्रा नायनो मोजां मोनो नायदो आरोना सनाफोर जानोसै आङो बाहेरायावबो थांनांगौ ओंखारलांनांगौ दङ नालाय आंहा फिसाजोनि माने स्कुलनि डिउस हैनांगौ दङ बेंकआव थांनांगौ माने बिसिना स्कुलाव रिसिभ खालाया नालाय ओंखायनो बेंकआवसो हैनांगौ आरोना ओमफ्राय थांनानै फैखानोसै हारसिं मानसि खामानिफोरखौ माने हारसिं होसोजोबाबानो जाया आरोना सोरखौथो लामा नायनो रावबो गैयाबा मावनानै होग्रा मावस'ग्रा ओंखायनो उफाय गैया न'नि खामानि जोबस्रांजोब्बाय जाखांनानै थांनोसै आरोना बिमा फिसाजोआथ' स्कुला दानो गथ'आ टाइमा दा 11टा जाबाय ओंखाम मामबेर जानानै थांनानै फैनोसैथ' बारा रायलायबाय थाला थाब जानोसै उखैथारबाय आरोना सनाफोर मैथा अमा बेदर ओंख्रि सनाफोर बुंनोनो नाङा सनाफोर ओरैबायदि टेस्टि न'नि लाइ बिलाइ थाव गोथां मोदोमलायो सबाय बिमा न'नि संख्रियाबो थाग थिग जादों आरोना सनाफोर आं नायलायाखै संख्रिखौबो ओरैनो एबासिनो सामब्राम गुफुर बानलु देनायाव एसे होखानाय ओमफ्राय एवनायाव एसे होनाय बेनो थाग थिग जाबाय आरोना जानोसै आंखौ माने आंनि साबस्क्राइबारफ्रा बुङो आरोना मासे खरा जायो आब' नोङो होननानै अयभास जाबाय मानो होनबा हारसिंनो खामानि गासिबो होसोजोबनांगौ जायो उन्दै फिसा दं एखमबा उन्दुफुनायाव ओंखाम जायो थाब जानांगौ जायो आरोना अयभास जाबाय बेनिखायनो माने ओरैबायदि हाखु दाखु जाग्रा जाबाय आरोना माला जाखाङो आरो फात्ताखौनो मोना उफाय गैया फौजिनि हिनजाव नालाय फौजि बायदि जाफाजोबनांगौ जायो आरोना हारसिंनो संसार खालामनाय नालाय सनाफोर उफाय गैया टेस्टि जादों आरोना सनाफोर मैथा अमा बेदर बरिया ओरैबादि गोथाव जाबायना सनाफोर
ओरैबायदि टेस्टि जादों जोबाबो सिखारनाय नङा सनाफोरथ' आखाइ सुगोना लानोसै आं माबा जाखांबाय नालाय खारनोसैलाय आरोना सनाफोर खामानियाव थांनोसैलाय 2टासिमल' आरोना 2टानि बाराबाथाय लाखिया नङाबा दाहाय फिसाजोखौ टिउसनाव दोनलांनायावसो डाइरेक्ट थांनानै होबोनोसै सानदोंमोन आरो आं उफाय गैया दा 2टासिमल' नालाय होनायाबो ओमफ्राय दाथ' ओरै 12:30आनो जाबाय ओमफ्राय थाब थाब होनानै फैनोसै बिमा फिसानि बानानै लाखाबाय आं सनाखौबो उफाय गैया थाङाबाबो उफाय गैया हारसिंनो होसोजोबनांगौ जायो आरोना खामानिफोरखौ थांनोसै लाबाय बिसिना स्कुलाव रिसिभ खालाया नालाय ओंखायनो स्कुलाव रिसिभ खालाया नालाय बिसिना ओंखायनो बेंकआवसो हैनांगौ जायो आरोना थ'गबाय थादो ज' होनानै फैनोसै आरोना सनाफोर ओंखारबाय थांनोसै बेंकआवनो मोननै खामानि दं आरो आहा एक्सिस बेंकआव फिसाजोनि डिउ सोनांगौ ओमफ्रायो स्टेट बेंकआव आंहा पासबुक सोलायनानै लाबोनांगौ आरोना थाब मावनानै फैखानोसै समजों लोगोसे खारफाबाय थायाबानो जाला आरोना सनाफोर रावबो मावनानै होग्रा गैयाबा गावनो हारसिंनो सौसिजोबनांगौ जायो ओंखाम जाखांबाय नालाय दसे रेस्ट लानोसो लुबैदोंमोन आरोना उफाय गैया थांना फैनोसै थाबनो मोनफैबाय नै एक्सिस बेंकआवनो होनांगौ आरोना नैबे बेंकआवनो होनांगौ बेंकआव मोनफैबाय जोङो नै भिरथारसो नामा एखमबा बिराद भिर जायो आरोना खुला को 100 टाका थाब होनानै फैनोसै होखांबाय दसे लाइनाव थानांबाय आरोना भिरथारमोन उन्दुबाय नै सनायाबो आरो स्टेट बेंकआव हाबबावनांगौ दङ पासबुक सोलायनानै गालांनांगौ आरोना पासबुक सोलायनानै लांनांगौ सोलायखांबाय नै न'आव थांसै एबार मोनखांबाय न'आव मोनफैबाय सनाफोर थ' दिनैनि भिडिअखौ आं बावनो दोनथ'नोसै फिसाजोआबो फैनाय टाइम जाबाय आरोना फैसिगोन स्कुल ओंखाम जाहोनानै मानानै टिउसनाव लांनांगौलाय थ' दिनैनि भिडिअखौ आं बावनो दोनथ'नोसै आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो सनाफोर मोजां मोनदोंबा अननानै मोजां कमेन्ट हरदोलाय आरोना सनाफोर थ' जायफ्रा डेलि ब्लग भिडिअ नायनानै मोजां मोनो आरोना दसेबाबो टाइम होनानै नायदोलाय आंनि भिडिअखौ थ' दिनैनि भिडिअ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ थाबनो लोगो मोनफिनगोन बाय बाय